हेलौ लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो एनबि ब्रह्म चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै जों बैग्रि आसार बानायनो नागिरदों। भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांदो जोबजासिम। बैग्रिखौ सुनानै लाखाबाय, दै होबाय दोआव, मेथाइखौ होबाय आरो गलि होनोसै। गलिबाय मेथाइया, गलिनानै बिदि जाबाय आरो। बैग्रिखौ होसनबाय, जिरा देनाय, बानलु लाखाबाय, बानलु गुन्दै, संख्रि होबाय सामससे, बानलुजों जिरा गुन्दैजोंखौ हरखानोसै गोदौनायावनो। गेब्लेहांबाय, दैया रानजोबनानै आमथा जाबानो मोनबाय आरो। रानजोबथारसै एसेल'सै, रानजोबबानो मोनबाय आरो। मोनबाय, गुसु खालामसै, गुसु खालामनानै बयामाव सोनोसै आरो। बयामाव सोबाय, बयामसे एसे फिसायाव मोनसे सोबाय आरो, मोननै जाबाय। बेनोसै दिनैनि भिडिअ'आ, एसेनोसै।